कार्डखौ अनलाइनाव माबोरै कारेक्सन खालामनो बेखौ आङो गासै प्रसेसखौ फुल प्रसेसखौ नोंथांमोननो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। स' बेनि सिगां भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना मा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक खालाम शेयार खालामनानै हो। जोङो मा मोनसे ब्राउजार खुलिनो लागोन। आङो क्रोम ब्राउजारखौ खुलिबाय। बेनिफ्राय मा खालामगोन बे सार्च खालामगोन uigai.gov.in सार्च खालामगोन। बेनिफ्राय मा बेखौ जोङो डेस्कटप साइट खालामना लागोन। नै डेस्कटप साइट जाना दंखायोमोन आंनिया। डेस्कटप साइट खालामना लाबाय। बिनि उनाव मा फैगोन अपडेट डेमोग्राफिक अनलाइन जोङो आपडेट आधाराव बेनि उनाव मा नोंथांनि बे आधार नाम्बारखौ थुनानै हो आरो नैबे मा केपचा कड दङ बे केपचा क'डखौ बेनि उनाव मा नोंथांनाव मा बेयाव अटिपि फैगोन। फैनायनि उनाव मा नोंथांनाव बेफोरबायदि नुजासिगोन आरो अटिपिआ फैबाय। बेफोरबायदि अटिपिखौ जोङो होनो नांगोन। अटिपिखौ होबाय जोङो आरो नैबे लगइनआव थुनानै होगोन। नेटआ स्ल' जादों। बेफोरबायसा फैबाय हा बे जाबाय। ओमफ्राय जोङो मा आपडेट डेमोग्राफिक डाटा बेहाय थुगोन। बेहाय थुनानै जोङो मा सोलायगोन नोंथाङा बेवहाय सिलेक्ट खालामबानो जाबाय। डेट अफ बार्थ नेम बेफोरबायसा हमना ला जोङो मा डेट अफ बार्थखौ सोलायगोन अब्ला डेट अफ बार्थआव थुबाय आरो नैबे प्रसिडआव थुनानै होबाय। बेनिफ्राय जोङो प्रसिडआव थुनानै मा खालामगोन नैहाय नैबेखौ येस आइ एम एवार अफ दिस बेयाव थुनानै टिक मार्क होबाय। टिक मार्क होनानै प्रसिडआव थुनानै होबाय जोङो। प्रसिडआव थुनाय लोगो लोगो दसे सम नेथ' नोंथाङा नै बेयाव नोंथांनि आगोलनि डेट अफ बार्थआ फैदों। नै कारेन्टलि इन आधार 1957-02-01 बेफोरबायदि होनाय दं। बेहाय मान्थआ 02 दे 01/02/1957 मान्थआ गेजेराव थायो बेयाव थांजोबो। आरो बेहाय मा बेयाव नोंथाङा मा गावनि डेट अफ बार्थखौ हमनानै होनांसिगोन। बेसेबां बेखौ होबानो जाबाय बेयाव आरो नैफोरबायदि मिलायबानो जाबाय। नैबे जुनना आरो नैबे दिनबानि 19 बेसेबां जानांगोन 57 99 जानांगौबा 99 01 बेफोरबायदि सेट थुनानै होबा जाबाय। आरो नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ इयाव आपल'ड खालामनो नांगोन। नै नोंथांनि मा डकुमेन्ट्सआ बेहाय होजागोन बेयाव लिरनानै होखादों SSLC बुक सार्टिफिकेट बेफोरबायदि हमना ला बार्थ सार्टिफिकेट अफ डेट अफ बार्थ बेफोर गासैबो आंनि मथेबा मा पान कार्डखौ होबा मोजांसिन जायो। आङो दा होनायाव पान कार्डखौ होनानै बानायबाय थायो गासैबो सब फैफिनदों। बेफोरबायदि होबा जागोन आरो पान कार्डखौ थुबाय जोङो हमना ला आरो बेहाय मा नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ आपल'ड होनांगोन। नै बेहाय थांनानै आपल'ड होनो नांगोन। बेहाय दं आपल'ड होनाय डकुमेन्ट्सआ बेसेबां जानांगोन 2 MB जानांगोन। मेक्सिमाम 2 MB नि सायावबा जानाय नङा सिङावबा जागोन। बेफोर मा JPEG PNG PDF फाइल जानांगोन। जों ओरैनो सरासनस्रा दिखांनाय फट'आ मा जायो JPG बेफोरबायदिबाबो जागोन। गोबाङानो मिथिया जानो हागौ। जोङो ओरैनो डाइरेक्ट दिखांनाय फट'आ मा JPEG जयनिं फट'शप एडिट जियाव मा जायोमोनबा बावलायलांबाय ग्रुप जायो। बेयाव थुनानै मा जोङो प्रिभिउआव थुनानै होगोन। नैबेहाय डकुमेन्ट्सआ गैया नालाय बेहाय मा डकुमेन्ट्स गैया नालाय बे थाङाखै बेखौ जों आपल'ड खालामनानै लागोन। फाइल बेवहाय MB बुरजा गोजा दं। आरो नोंथांमोन सेराव आङो बेखौ जोङो दा MBखौ बोरै डकुमेन्ट्सखौ बोरै साफायगोन बोरै आपल'ड खालामगोन बेखौ दिन्थिगोन। जोङो बेयाव नोंथांमोना मा प्ले स्ट'रनिफ्राय QR रेडिअ'सखौ नैखौ
सिलेक्ट खालामना डाउनलड खालामना लानांगोन आरो जों फाइलखौ साफायना लानो हमना ला बेयो पान कार्ड हा पान कार्डखौ हमबाय जोङो पान कार्डखौ जोङो बेफोरबायदि साफायबाय आरो बेखौ जों क्रप खालामगोन क्रप खालामनानै ला आरामसे बेफोरबायदि क्रप खालाम बेफोरबायदि हमना ला बेयो पान कार्ड बेनिफ्राय जों नैबे एप्सखौ डाउनलड खालामना ला प्ले स्टोरनिफ्राय QR रिडिउस लाइट बेखौ बेफोरबायदि नुजागोन बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय जोङो फट'खौ बेयाव बेसेबां KB नांगौ लिरना होखागोन नोंथांमोननो बेसेबां जोङो 100 KB बाबो जागोन बेहाय ओमफ्राय स्टार्टआव थुना होबानो जाबाय बेयो 98 KB जाहैबाय 98.15 KB जाहैबाय नोंथांमोना अब्ला आपल'ड खालामनो हासिगोन बेखौ बेवहाय नागिरफैफिनबाय जोङो नै आपल'ड डकुमेन्टस मोनना बेवहाय बेवहाय फाइल्सआव थांगोन जोङो बेवहाय दावहारु कम्पिउटार दं बेनो आरो बेखौ बेयाव मोनगोन जोङो बे DCI थाहैगोन फट'खौ नागिरनो पिक्चार्सआव थागोन बेयो QR रिडिउस लाइट नै बेहाय फैबाय बेवहाय फैगोन पान कार्ड नै बेयो जाहैबाय डकुमेन्टस आपल'ड जाहैबाय बेफोरबायदि नुजागोन जोङो दानिया प्रिभिउआव थुनानै हो प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि जागोन आंना गोबावद्राय जादों हा नोंथांमोना थाबनो खालामबानो जाबाय आंना गोबाव जादों गोबाव जानायखाय बेफोरबायदि नुजादों